Ồ, này phơi. Parah kali. Oh, kapan yang sih? Susah kan itu? Oh. Ini udah dah ramai kami. Oh, lar. Pernah lepis ka kamu Ang lenang jangan. Numero. Ang jangan. Lam na lawak na. Jangan pista. Pista sama guys, entah. Suspend. Oh, sebenarnya ada. Pista sedang. Suspend mana masuk dah? Hah? Mana? Yes. Jangan deh. Ya, paniro. Mana ya? Main. Coba. Ma pita jalan ke intap. Nơi. Nó là cái và văn ngu này. Đi thăm bữa kia phồn như vậy. Tum jangan deh. Guys, sang abu berat. Apa udah macam ni? Betul. Sebab wadah lepas ada negara. Udah macam ada ya. चलो जल्दी से कमेंट करो, लाइक करो, राकेश ब्रो लाइक करो. Rakesh bro mamanen. Sir mama, raksa bro se, Rakesh ne raksa bro. Neng kemis kan? Tuh kayak dong. Này. Mana gini aja. Nah, miền bên gì? Samu buru lei, ne samu ada ngerol sama ada kitin roh. Kalau jangan samu ke kitin roh. Tos mana samu kitinnya enggak? Lain nih dia, apa nih mana leh? Tos lap sok. Tepa don maza lei, ne pita ada lei, ada pita ada. Tos lap sok. Serba pile kau lebih ni. Rohit bro, big fan, thank you. Đây Samo này Samo. Headphone. Đây Samo. Dari dosa buat itu. Ada. Đây Tarik dulu. Samo. Samo. Ada. Oh. Ang thằng con ro giả nữa. Phơi. Chỉ mà bay là bay thật đấy. Sao tham bay được? Wah, sih lah ya, sama aku kena kangringan dan ada. Rohit bro, তোমার ব্লগ বিলাক ভাল লাগে চাই ন. থ্যাংক ইউ, চাই থাকিবা আৰু লাইক কৰিবা, শ্বেয়াৰ কৰিবা, কমেণ্ট কৰিবা. লাইভটো এটা লাইক কৰি দিয়া গাইস প্লিজ. जोंहा दिनै फिथा सावदो, थावनि फिथाबो सावदो गाइस.
क्या हुआ कौन कौन है लाइफ में कमेंट करो तुला देवरी हाय फिर लिंक सभी क्या लिखा समझ में नहीं आया राक्सा ब्र आं नोंखौ भागिनसो जायोलै अ आब'आ खोन्थादो मा होननानै आं मिथियामोन नोंखौलाय सोर बायनो होदों ओइ गंसे गुजि तो गाइस जोंहा दा बयलार फेन्दा हांनानै जानायदो लेग पीस नोंथांमोना नायबाय था लाइभखौनो देखायगोन आङो तो गाइस हम लोग अभी जैसे 13 जनमोन दा 9 जन Kasih yang mau ke video di mana ya? हा Video di link nya. Tapi jangan dapat. आङो Net dia dapat sih kan. नाङा थाङा आङो नेट गैमारालै अ फैफिनबाय नेटानो माबा नेटानो स्ल' मोना नोंसानियाव Dapat sih kan nama net dia. मानो फैफिनगोन आंलाय Video kau mau kan nggak pergi sama net. थाङा लाइक करो जो लाइफ में है मेरे लाइक कर दो आंना अट'मेटिक डाउनलड जाखायो बक एम ए पास Dan, ma download जाखायो automatic. Yep मोनसे होदों ना आंखौ download होनो. एबा tipsika pista tumbai apa nih hah kumen Jangan deh, mangko. Sudah enggak? Jangan deh. Yes, wala kayo na kayo. Siguro yung mas lang. Ang visited lihan na lang. Ay, syempre yan. Sabay na, habay. Kalau Maka. Aku bisa dosa. Ya benar. Mau masuk? Hah? Ridip? Mana ada? Tak tahu lah. Oh, nih. Mana kan tak bisa? Tak tahu SM blog. Jauh ang na ba pita yan? Hi. Pita na ba gulay suruh main? Rohit kiba ba ya siya ni? Ha? Isang letter ka. Ma? Ma. Ha? Wing. WINK. Kiba bonai asa ni ki ami pitha bonai asu pitha.
কি বনাই আছে আছা কি আঞ্জা বনাই আছা আঞ্জা বনাও নাই আমি পিঠা বনাই আছো रक्सा बर' बिब'आलाय बिब'आ उन्दुना दोङो उन्दुना मबाइल नायबाय थादों बिसिनायाव जोङो आङो साहा फुदुंबाय थादों फिथा सावगासिनो उन्दुना मैया बहा थांदोंमोन मैया बहा थांदोंमोन जों साम' खननो थांदोंमोन मैया रक्सा गारि गोलाव गाखोना जों गरेस्वराव फैदों गरेस्वराव थांदों न'निफ्राय गरेस्वराव फैदों दा गरेस्वराव दोङो जोङो কুকুৰাপা কি খবৰ মেডাম ভাল খবৰ ভাল लायफा जादों माने दान मोनादों बेयाव माबाबाय थायो बन्द' जाबाय थायो नेटानो नांब्रब नाङाब्रब संग्रायगोन नामा गाइखेर दङ फन खालामदों जों सोरखौ मा होनो কি কৰি আছা পিঠা বনাইছো मा खालामदोलै नानि एसा सर्ट वर्ड फिथा बानायदो फिथा साहा फुदुंदो কি পিঠা नुनो मा पिठा होनगोन इखोलाय तेल पिठा ओइखो मा होनो मा पिठा होनो इखो उखान पिठा इतु लाम्बा लाम्बा
माथो खोमसिनो लाइन गैयालै बेखिनियाव लाइना माने खोमसि जायोलै लाइट दङ इसे माबाबा नुवालै आं लाइटखौ आब' फायसन জাপা পিঠাটো খাই ভাল লাগে আৰু তামাম টেষ্টি হৈছে আমাৰ আদা নহৰু দি কিনে বনাইছে হা আদা নহৰু नानि नों आं रङियानि जों रङियानिबो फायलाय उथिसाव साहा फुदुंदों आङो फाय गोदौबाय साया बयलार सावनाया मोदोम फैसिदो सियो सावनाया मोदोम फैबाय थादों थाव मेजेम मेजेमनो खर' गनायाखै नो ओइ थिजौला दायरा बरियानो रायलायबाय था माबाखौ खिथिनाङा ओमफ्राय পিঠা জাপা পিঠাটো খাই ভাল লাগে হয় নেকি দাদা বহুত ভাল লাগে ৰ মই মাত্ৰ উঠছো আমাৰ মাইনায়ে নহয় কিবা কৰি আছিল এতিয়া মই কৰিব লাগব চাহ বনাই আছে পিছে মোৰ লগতে কথা পাতাব নালাগে ৰটচটো মাৰি লওঁ লগত থাকাটো মই ইয়াৰ বাইদেউ एसार सर्ट वाल्डिनि ओंखाम जाला होमबा फिथा जाना थासै ओहो दायो जागोन दायो क टाइमानो जायाखै दा सोलोंनायनि टाइम मोनखा बेदर मा बेदर दे बनाय दे दासो उन्दुनाव खिना फैदो र' थारमाने मानसिया माबा जायब्रें आयाबो মই রাভা মানছিলৈ ওকে মই বড়ো মানছাই দাদা আপনি রাভা মই বড়ো এনেকাই মিলি জুলি থাকিম কথা পাতিম আপোনালোকেও কথা পাতিবি আমাৰ লগত ভাল লাগিল আপোনাৰ লগত কথা পাই ভাল লাগিছো পিছে বাকি খবৰ কোৱা और कोई कमेंट दो रायलाय हम लोगों के साथ बिब' बिनानाव एखे नुखायो माथोआबो एखेमोन ओमफ्राय दा आं उन्दुनाव थिनानै एसे बोरैबा जादों आरो दा दसे थानानैसो मोजां जासिगोन ओमफ्राय आंना नै मोखांफोरा माबा पेटला जुदों मैया दुब्लियाव थांनानै साम' खन थांनायाव असाइस नुमारदो मा बुंनो संसारनि बाथ्रा बिदिनो सोलिनांसिगोन आरोना रायजोफोर लोगोफोर देरबाव जायाखै आदा दानो हाबा जानो जायाखै आं दासो माबा जादो आं दासो उन्दैथार हाबा जानो जाथ'वाखैथ' जानो गोनांबा जासिगोन सेंग्रा नागिरना मोनबा जागोन दा उन्दै बैसोना हाबा जानो जायाखै थ' आरो दानि नेमफोरानो बेलेगखाना उन्दै बैसोआव हाबा जाबा मा जायो थ' बुजि मोनदो नङा होमबा आदायाबो एसे
ৰঙা ঘৰত ভাত খাব লাগিব जों जेबो मावथ'आ दे आदा जों न'आवनो थायो फरायो बिदिनो मालाबा गोसो जाबा ब्लग बानायो কি কৈ আছা বুজি পোৱা নাই তাৰমানে এজন দাদাৰ লগত কথা পাতি আছো তাৰমানে আমাক বিয়া হৈছে না হোৱা নাই বুলি সুধিছে আৰু তো আমি তেনে বিয়া হ'ব হোৱা নাই আজিকালিৰ আৰু সৰু কম বয়সত বিয়া হ'লে নেমগিলাটো বহুত বেলেগ না ইয়াৰ কাৰণে বিয়া হোৱা নাই কানুনৰ নেমটো ৰাখি আছো আৰু যেতিয়া টাইম আহিব তেতিয়া বিয়া হ'ম ন কি কয় মাই এতিয়া বুজি পালি আপুনি এইখিনি কথা মই বুজাই দিলো আপোনাক পিছে আপোনাৰ ঘৰ ক'ত ইটো কৈ দিবা Saya mau kupai. Mau kupai. Kan malu? নহয় নহয় দাদা আপোনাক কিয় গালি দিম ইছানে মেছে পাৰ লাগিব ঠিক নাং লব সাদা lihat pisang baik tadi. Ambo. Lu ada. Mak khampa boro ha khampa boro hayen ordeng ada na isuna kemen kemsika ro ang dose dong ro dai orsain nagirbet hadang abo zagan zagan ini ayo oke ओमफ्रायो माबा मा गामिनि नामखौ खिथा हरदो आंनो माबा खालामनानै ओमफ्रायो आङो बे नाम्बारखौ हरनोसै होमबा दे नों प्लास्टिक होदों नामा इयाव अ one like done okay thank you no adik like ngomong thank you namun na thank you ada kampa dini seba ada kampa message borla ma kayak kira ya Oroni, nah Aide join जानायनिफ्राय दिनैसो लोगो मोनदों हा नङा नोंनि नामखौ माबा सिगाङाव मोनखांबायमोन खोमा एसआर शर्ट वर्ल्ड मा भिडिअ बानायो नानिमोन मोसानाय भिडिअ बानायनांगौ गासैखौबो बानायो ब्लगावलाय जि हायो बेखौनो बानायो आरोना चेनेलाव थांना नायबा नुगोन एम खाम्फा बर' जइन जानायनिफ्राय दिनैसो लोगो मोनदों माने सिगाङाव मायावबा नाम खोनाखांबाय बायदि मोनदोंमोन आङो जोंनि माबायावनो दे जियानो जादोला मोजां नांबाय हेलौ गामियाबो जोंनि गामिनो ओमफ्राय नामा हंक बसुमतारी जोंहानिनो आदा जायो मा फरायबाय थादोयो ओरैनो मानसिया मा खामानि नङा ओरैनो मानसिया मा खालामना मोजां मोनहैयो खेला बारनाय दुरनाय नंगौ ओमफ्राय
बैसोफोरा बेसेसो जागोन इनि गामिया नोंसोरनिनो ओमफ्राय माबाखौ लिरखायो नोंनिखौनो लिरखायो ड्रेसखौ मोनसिगोन नैबे Luna. दे आतसा जागोन दे Japanese. Oमफ्राय हारा लुदाव मोननायखाय आरो नंगौ खालामो पिकि बर' हाय हेलौ खुलुमबाय नमस्ते एम खाम्फा बर' आं ओंखाम जाग्रोन दे जा दे जा मा मैगं जादों खोन्थाहर ओमफ्राय मा बेदर खोन्थाहर नों ओंखाम जानोबालाय आंहाबो फिथाखौनो कब जानोसै Entah bakal tuh lah. Mati undur. Sehitat. Bikaya angni. Nung bikra soalnya menjaga no. Sini jangan naik. Ayo bang nih. Lo sobat. Oh. Hai Vicky, hai. Itu nang lah mau nggak? Komen kalam rajaber railewar. Mana nggak? Ada kan nggak bisa kan? Ada saya sih. Enggak deh. Boleh. Oh. Misalnya nggak lah. Boleh. Ada gitu. Alung lah, empat deh. Kemana itu? Nanti kang nanti. Lagi bro. Kan silan bay. Ya silan bay thay này. Alo makas silan bay. Sungkre alo. Ini ya. Tahu kita menun bay dapat nggak? Tahu nggak? Ki kaya sanu madam matlab itu pita kaya sumoy sar. Itu pita kaya su. Mày nghe bọn nó mà. Nung sudah ni mèo dulu. Ada? Nोंनि नाम्बारखौ टाइप खालामना हरलाय आंनो नांगौ जादों आं मोनसे खामानि हरनि आङो आदा खासेया बिहरदो जोंथिं टाइप खालामना हर बिकास अंकुराबा কি কৰি আছানো মেডাম মালানি কমিনিলে দাসो আমি ইয়া মাংস मा होनगोन तितला मांख मा होनगोन इखो Jodoh lebih kursi. खोनाबायले এইটো মাংস এইটো কলিজা বইলাৰটো লেগ পিস কেনাই ফালতু কৰা এইটো ইফালে যোগাৰ পিয়াজ where are you from Prakash Hambreng Rongya from Rongya I'm from Rongya
बिकास बर' मा खबर दिप्ति आगैनो मोजां सोर बिकास आदा नामा इयो सिराबाय थायो आंखौ मन्टा मना हे दिप्तिया बिकास कापास लेग पिस लेग पिस बेखौ का शेर का लेग पिस है मुसानि लेग पिस Cita, jangan naik deh. Ini aku lukan deh. Aman deh. Betul deh. Sini deh bang. Oh, sini deh, sini deh. Mama badosta. Mayau. Badong yang empat mendo, mendo. Oh, Hindi आता है आपको न हाँ आता है थोड़ा थोड़ा क्लियरली नहीं आता है Tanda itu. Keren itu. Sebentar lain Number hotline soorni number nangga जाखो आंनो number गैया. 108 आंनि number-आ. Moga jat kita bumplang deh neng aku cina kismita bisa bumplang cina ke bumplang nade bumplang deh kop tanah ile perang siapa Mia mabung rayu subjek register kamnya kapan are belum tambah tanah ke dengar neng ni angna number ya le ang YouTube sesuai अब तो वो है जो उस दिन फीस पकड़ रहे थे लेक में हाँ मैं वही हूँ Ano pala? Ayah number Le jangan ya number gak yang ne. Pop, tunjuk करल. जो मेरे लाइव को देख रहा है एक लाइक कर दो. टिपने से ही लाइव हो जाता है. वो लड़की किधर है ना? या देखो हमने चिकन को फ्राई करके ये कोतारिका ये रस्सी पूरा जला दिया. Ses मा खालामदो दे नोंलाय आगैनो दा नोंलाय आगैनो आङो बेदर हांगासिनो जोङो चिकेन लेग पिस हांदो माबा मौ गसिगोन नाय दा नों आइदराय जाखासिगोन नों ओरैनो बायदों माबा बे फासिदोलै आथेङाव गारजुना लानानै ओमफ्रायो बायखादों नामा ने पेरलाय जिबुरा थोहाय नालाय ओमफ्रायो इखोनो मुलिनो फायदोंमोन फालौ सावो नामा बल गेलेना वो दोस्त नहीं है मेरा दीदी है वो पास में ही है फोन में बात कर रहा है रुको ले नोंना ब्लॉगआ मा जाखो मेरा दीदी ये देखो इधर बात कर रहा है पास में ही है गाबोन थांगोन दिनै आदै बुदो दसे खारै जिरनो थांबाय माले मा मैयायो फुंनि टाइमाव साम'खौ ओमफ्राय साम'खौ थांनानै 3टा बाजारनिफ्राय नाव फैबाय र' आं बहुद दोनगोन दा मबाइलखौ आइ शेयार खरसो माबा गाबोन फुङाव थिखांनानै नायथिं शेयार होनो माबा शेखा करदो नाय जायो माने मोनाखै खम जायो थैयानो नोंसो आं मा मिथिगो लावदो जाफेरनो मोनाखै हांफिन कैसा है तो क्या कर दिया तो नहीं खिसाय तो ये जागोन ना मानो खाय मिथिला जिखि जाया दा मौ दोङो आं थालु गुदान लाबोदोंमोन दासो मौ दोनखोबा तो मैं यहाँ पे
नों माथो जानानै खावलायफोरा नों माथो जानानै खावलायफोरा गोदोर गोदोर जाबायनो आङो पेटलि मुट जादों देखाथ' मेम'ति होगि हु emang mu sawan ke ya Puldarzen lo ini logoफोरा Puldarzen lo आंनो बारा लोगो दङ दंबा मा गामि नोंनालायनो आंना रंनिया खातालपारा 11 लोग देख रहा है लाइक को एक लाइक कर दो लाइक कर दो एक लाइक कर दो आयो saya लोंबाय जामाय जाबाय गना जाबाय होगे क्या होगे ता ये होगे ना होगे तो दे दिनंगो जालांगोन खैता दे जानसैयाखै माबा लाइभ होबाय थादों आङो पेज माबायाव उसको बोलो खराब गाना गाती है ना और को वो फोन में बात कर रहा है बात में बोलूंगी कहाँ सुना आपने इनका गाना कल लाइफ में सुना था क्या Klub le halai nang am diurga nggak pun boy nih rele sorsong hello punan rele ano nih menjadi batra kan tanda pun orang chicken male है या फीमेल पिटला chicken male है या फीमेल ना संग email हाँ email ईमेल है ईमेल चिकन फीमेल बिनाई मेल बिनाई ईमेल है कमलेश्वर बर' पकरिया गोलैनाया सायाखै नामानो पकरियाव हा माला पकरियाव गोलैखो अ पकरियाव सायाखै माने हाब्रुसो हाबलांदो सेक्राखा आरो जों दा आङो जायखौबा गेमाव लानाय सेक्रेटारि नोङो नाम्बारखौ हरनि नोङो रायलायबानो जाबाय मानसिया बाथाबारिनि ओमफ्राय खेपारगाव नहीं खाएगा तो कच्चा है तो बाथाबारिना बिभागा मोननै जायो हमको लगा जीमेल है जीमेल email सेम है तो जीमेल ईमेल तो सेम है तो हाइबा दानो रायलाय दे ये देखो मैंने यहाँ पे इसको भर लिया है चलो गाइस लाइव को जो देख रहा है लाइक कर दो ये मेरा रुको मैं इसको हामद्रेना जोंनिया खामफोराव खाथिनो मानसि गैया जायो ओमफ्राय सियावबो लोङानो आंबो लोङा जाबाय नों जाया फिथा जाग्रा फिथा Ini kakak lu main nang mana? Ang labas na udah. Raksa boro sa leungbay ba de leungbay tade sa जोङो माने रुब्रे खालानि माबा जायोलै आं मबाइल स्टेन्ड खालामदो दखन इखो खामफ्लायाव माने हिथिबाय थादोंलाय ओइ लाय लेमखादो लाइक करो कमेंट करो लाया मुझको ये फितूर में इसको मैं स्टैंड में हाँ हो गया इसको ऐसे एक पार्ट संमान है हेलो बिकास बर' गोसो थोनाय गैया नामा नोंनानो आंना गोसो थोनाया दोंथ'यो दे राकेश बर' न'आव माला फैगोननो न'आव माला थांनाय जायोबा गाबोन कलेजनि एसे खामानि दङ
बेखौ फोजोबनानै थांसै शिवरात्रि फैबायना शिवरात्रिखौ न'आवसो माने नै खोनानानैबो सालाय हेथेबाय थादों आङो सोरनि इयो हांनानै माबा जुबदो अच्छा लगा है तो गखासै नै प्रकाश बिया था वो भैया था वो कौन कौन भैया नहीं है सुनिता ब्लग हाय आगै संगिता मा खालामदो संगिताया फन रायलायबाय थादो बिकास मा मुंनो मुंखौ बुंथ'ला दे न' आंनि गोसो थोनायनि नाम सोंदा होगासिनो आंनि नामा आंनि गोसो थोनायनि नामा पुफे फे मानसिया मुं गेम गेसास टिना बर' हाय नों मा बेलेग बेलेग एकाउन्ट हरगासिनो बा आंनि गोसो थोनायनि नामा प्रकाश ईमेल वाला आपका भैया है क्या नो हाँ मेरा भैया है सुनीता ब्लग बहा दों नोंसोरलायनो जोङो गरायसराव दोङो टिना बर' रानथेंबो दं नामा नो रानथेङा नै सालांगासिनो ओइ आदै एसएम ब्लग ओइ नै इना मा टिनासो जालायबाय इया बेलेग एकाउन्ट हरदोंमोनलाय सा सारनायाव होनाया ना मा नेम मा सा माबा सोरखौ होनखोबा सा सारनायाव होनाया सुनिता ब्लगखौ सिनायदों सिनायाखै नोंखौ सोंदो दिना जासुलि सोलागासिनोसो दङ नै नायनोबा लेग पिसखौ हांनानै टस मारसं बिथां नोंथां नायनो हागोन बेखौ केसटो फबबाय थादो नैखौ आं जाखागोन ये मेरा है ये मोसानि लेग पिस आदै मोसानि लेग पिस जागोन ना मोजां ना बा सा लोंबाय दं माथो सासेयानो टिना ब्र' फिथाइया सोलाखांबाय नामा सोलाबाय थादो सिस्टर को बोलो उसका फोन बेकार है नेट नहीं चलता तुम्हारा फोन बेकार है कल जो तुम्हारे साथ झगड़ा था वो फिर से कमेंट कर रहा है आपको पागल बोल रहा है मा ओंख्रि प्रसाद बसुमतारी ओंख्रि सांगा संथ'वाखैनो गाइस सासो लोंबाय थादो नै नै थावा दुन्दियानि mana bubuk semangat main tuh suara singkat naik bos tuh pernah nopet tau gue pernah makan tau gue nasana aku mana bah plong nai lap bener mah sur gue lah kali ni ngah ni cuma lah ya pasti kena nes tuh sur gue nak ambur bokan parah wih bray ambil ngerare kena nes tuh sini biar ibu akan sana masa lalsa गाइखेर नहीं है tahu ya sana gaikir sini हमार दाऊ नहीं है गाइखेर से न आप वो हमको पागल बोला फिर से फाइट हो जाएगा सान रहने बोलो उसको न ओके ओके वो सान रहेगा झगड़ो मत लाइक करो जल्दी से niyo nusa naw की संना जाना थांदो आरो हाबंनानै सोर निया मोनसे माला होनाय नङा बिहारि माला सुब्रै अच्छा itu डाक्साब्रा सैमानोबो हो बाहाय नायथावथाव जाबाय थादों नोंसोरो सैमाया मार गोथाव मोनजायोसो जोंसो मोनजाबावा seiman nama dia सैमानि नामा जोंहा मानै दङ मामोन masih nama मासे नामा औ मिथिया oh sungkri थां लगायना नङा nengah मिथिखाया आबो ब्लगा मा जाखोनो आं मबाइलखौनो मोनाखै आं मायबा मायबि खिथिनो फोदोंमोन आङो हिसाबफोरखौ आं सिगां फरायलायबाय थावनि फिथा मोनजादों ओमफ्राय फिथा गार आं मोननै जादों
Sushi kenapa ini? खोन्थालायनो माफोर सुगैयावलाय Kuliah dah kau. नोंदांदोंमोन Yes. थावखौ नांजुबाय खोन्थालायनो मामाया माखोबा Jadi kamu nggak mai? प्रकाश आप लोग एक मुर्गी का जेल हो जाएगा हमने मर्डर नहीं किया है खरीद के लेके आया है ए मेंसोरनि हमनायखौ जानिया हर Mana mak? मबा फैगोन नोंसोर 26 तारिखआ दरमा मोनगोन बयलार जाहोगोन आंनो ओके ओके बा शिवरात्रि खालि आरोना इखालि बेदर जाया माबा अमा आदै जोंहा नोङो दरमा मोनबाथाय जाहोबाथाय जोङो माने हारासिम हाराया मोनाखै र' हाराखौ जानाङा गारदो Siapa yang dulu? नों जानांला जोङो गाबोन थांगोन आदै गाबोन Nanti dia mana kau? Oh, lu Kok kita. tasnya dia kenapa nunggu? Dia aku di mana mana tu? Nunggu mari baru kau biar. Gimana? Boleh. न लाइव चल रहा है इधर तो इधर मा बुंखो गाबोन मा बुंखो माने अमा बेदरखौलै पिस गिदिर गिदिर गोलाव गोलाव जागोन संनानै नों जाहोगोन बालाय उस दिन कितना केजी फिश मिला था तो 2 केजी का मिला है आप लोगों को सॉरी बोलता हूँ और एक चीज दिखाना बाकी है दिखा रही हूँ मैं आपको जतरी Nanti dia orang makin mana. ओंखायनो नोंखौ सावब होनदोंमोन ना Ini mana itu? रोङा गारानो दखाननि आरो नों औ गारदो आंना बिल जायाना गाबोन गाबोन नङा 26 खालिनो नोङो जाहो जों गाबोन न'आव थांगोनलाय बेखौ बुंदो जाम्बि Boleh sih ya. Mana itu mana orang itu? Sudah satu. फाय हाममारालै नोङो दिन दुगैबाना आरो हप्तासे दुगैनांला साफा दुगंजालायदो दुगैनो दानि जोंख्लाबलायदो नों नुदियासो क्रीमफोरखौ फोनना लादिया लेडीज क्रीम ओके उसका चैनल का नाम बताओ उसका चैनल ही मेरा चैनल है मेरा चैनल ही उसका चैनल है ना ada mundur area mana अच्छा itu. Kalau ada anggar kabar Bika oh nung saya Bika ya hara lakbi ini gimana pas kan bisa kau memang sumber orang tahu kan betul ya ang nabika ka na ang namadamas na ulo Siapa ya? ang magagawa ang bika ka kakano Karena madamwar bika ka dapat nang no madaman nga ang lebih banyak kan minum dia lebih tak ang kau tak dong le kamu ya? bika sa kada sorry bilay dugiya ang bu dugiya kay wala din nene gila liw tubaran dugiya kay Oh. रोस्टर मुर्गी मत खाओ मुर्गी को दर्द होगा आप खाते हो कि नहीं मुर्गी खाता है ये तो हमसे ज्यादा खाता है ये सब खाता है Kalian bisa tuh. Kau kata saya lah sendiri nanti kata aku sendiri. Rồi cả tuần để em khám phá bộ tina bao giờ khi ăn bơ su bia cái bà ni nè em đuổi cái zaman sih dah betul nana bayi đuổi đi lên em đuổi dah đuổi dah
nang bunuh. Apa? Aduh, jangan bola hangan na segud jaga jaga tembok le. Ako ko Mai ja khơi nhờ. Leg piece hàng này. Hello. Ikan stick kok dulu. Saya menculik sih kan. Hasil bapak kan nggak cak tani rona jangan lagi mas. Mau ikut mendek. Di counter kau ini mesin gitu. Trong yum mình giờ cái nữa. Ini siapa yang? Ikan namun jangan mình. Ikat ke. Beda lah pak. Hang nanggeng. Hang bay kau bay. Aru di hai nanggeng. Dia roro nanti beresrem. Aduh jadi selama Là bài thả oma bài đi giá rồi giấy này thôi oma bài đi ra lăng được. Tina bao giờ kilo ron rồi. Ang na pisa zebra hono ye makine. Sa pisa zebra. Titi không nó mà Ang sao không? đã rồi bây giờ nó Em cũng mà vậy chứ rất là đấy. ăn rồi đi ngủ là được. Ê. Ngủ lần này nó mày ăn rồi. Đi vì chưa là nhà. Ngừng tao biết thật không? Mấy đến đây bắt tay mèo con nào xin đến thôi. Tina bao giờ khi nông cô na hơn nữa mà gol ra hơn. Mà bé gol. Niat kia sama gol kata ba. Đâu bundura. Alu berdua apa ya? Bisa orang nggak? Jangan lah ini mah lele hang. Dan con không đi bưởi bà nó quên đi Nggak kirim mbak. Dạ bà với lại. Đây là ngay bao. Anh đã pani ham. Tomato reste se ra dah. Lương ăn. Blog मेरे लाइव को देख के क्यों लाइक नहीं कर रहा है टीना बाजे क्या नंगो ना आं लानो से सासे नो माबा लानो नो हरबाय थायो एम काम्पा बर' Sakri. Masih di kerantrai pun aneh apa ora? Tho nama ruko Ranggini Alu sudah apa pani lah kau Kanda pani Apa mau mandi ntar lah? Udah gaya yo. Tengah Marla. mana Lah. Tina bazayo kina Kena. Ada Samsung Kena. Pinang kau tengah Aduh. Maza ke maspra komen komen Ini mau bela burle. ini Hah? Maksudnya ada kan Yo. प्रकाश मुर्गी नहीं मुर्गा खाते हैं मुर्गी लड़की को नहीं मारते लड़की अंडा देगा और बच्चा होगा हाँ बॉयलर तो बच्चा नहीं देता है ना जासुली से जाकागन इको मानो ना तो मैं जाकर खान तक ये देखो हमारा डॉग क्यों जासुलि थारे मक्खी ओंखायनो दाबा आं जोंखो आदैया बेदर जाहोनांगोन 26 आव दरमा हाबसैनो मालाय Saya.
Sơ lưng này được. Xì mẹ lấy. Bật hình kế. Lô đấy. Đã nó dàn ra bé ra khắm. Thì nào bao giờ chị ăn thì nó hả này không là lên nè hả? Yeah. Ilas kilam na rồi. Hello. Bé pani pi rahi hu. Zakate. Live dia su. Live. Lát rồi live. Live bột. Ơi xe lưng người bà bức con mày. Chà. À tâm nó là này được. Chơi liệt trả cái ra lẽ. Video của nó bao nhiêu rồi. Lagaw nữa. Tốt. Bonsu. Kapur gua tuh jarak hol na. Bonang lo light mari bonang. Okay. Thế lên. Ơi guys लोग क्या कर रहे हो आप लोग जल्दी से कमेंट करो मुझे. Or lẽ không ăn này lên nhiều xong. Mày có ngon. Ay dosto. Em मा गाथां गोजाम हरगो टिना बर' मा देहायदोलै मा गाथां गोमोजा जुगोलै मानसिफोरालाय आङो र' आदै राकेश बर' संगिया बलाय बर' नै दोङो दादा Bebe kero nih dalle. आइनिं लाना फै थांबा Dile. मा खामनो आइ. आइनि बोला गोलैदों ना. केम्बेलजों दै लोंना देखायानो र' लोंनायालाय लोंदोंमोन खिन्थु माबादि मोनसिया टमेट' नाङानो मैया होदोंमोन जाखांबाय फिथाखौ जाखांबाय ओमफ्रायो मायबा मायबिबो जाखांबावबाय ओमफ्राय मा रालुदो थेवबो आं देखाय नायाखै आङो मिसकल जालायलांबाय सोरनिबा फनानो दा हरगोन आं गाइस आं लाइभआव दोङो नोंसोरनि मिसकल फैदोंबाबो आं हमथ'नो हाला लोगोफोर प्रकाश हमब्रें देखना है तो देखो मैं जैसे भी हुई है लड़की ये वो लड़की जैसा भी है लड़की है तुम बढ़ना बंद करो और वीडियो को लाइव में नहीं देखना है तो लाइव से हट जाओ फिथाखौ जाखांबायमोन दादा ओमफ्राय मानसिफोरा एक्सलार्ट बर' बा नोंनि सिस्टारखौ हाबा लानोसै आं ला अदरक लहसुन किल रही हूँ हमारा चिकन बना दे गैला आंथिं बानायफिनलायबाय ओके हमको क्या मैडम माबा नायग्रायानो खासेल' जाबायलै नेट गैयाबा रायलाय सोरो गैला खारजोब्बाय मिथिया मानो खारदोबा मानसिफोरा फायलायनाय एखेबारे रायलाय जोंबो बेलेगनिखौ नायना हैथ' नोंनि सा मबाइल थुबाय जाबाय नैनि गंसे कमेन्ट फरायनो आंहा नैनि गंसे नायना होनि आं रोङो
आंबो खारनोसो लुगैबायनो नोंनि सिस्टार Hindi balaniku mabana ho skip na ini kok comment ko pura na ibara history da ko da ko na माइरा बर' मा खबरलै मोजांनो नोंसिना मा जायगा मोनलायनो रुनिया बिना बर'निजों आंनिजों गामि मोनसे गामिया दोनथ'दो masuk bukan ada sonafwr बिदिसो जाबाय दे होमबा लोगोफोर नेट गैला आं दोनसै दे बाय बाय दोनथ'नोसै